गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। गिबि खौराङाव दङ अल इन्डिया फुटबल फेडारेशननि आफादगिरिया खोथा होनाय बायदि 76 हिर' सन्टोष ट्रफी बादायलायनायखौ बिटिआरनि क'क्राझार खुंफुंनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर बावहरदों बिटिआरनि मावफुं सोद्रोमा दावबायसा बर' बिथाङा। मख'नो गोनांदि 28 दिसेम्बराव 76 हिर' सन्टोष ट्रफी बादायलायनायखौ बिटिआरनि राजधानी क'क्राझारनि साइन्स स्टेडियाम क'क्राझार आरो केडिएसए प्लेग्राउन्डआव नुनो मोनगोन। बेनिखायनो बिटिआर हालामनि रायजोफोरखौ लैहोर लैहोर फैनानै नायफैनो हागोन होननानै अएसडि डक्टर सांग्रां ब्रह्म बिथाङा फोरमायो। बुहुमनाङैनो 25 दिसेम्बरखौ गोथार बर'दिन सान फालिदों। गोथार बर'दिन फोरबोखौ मेहेरगोनाङै फालिदों रुनिकाटा बहरपार बाप्टिस्ट मण्डलीआ। बुहुमनाङैनो जिसु सारिजानाय सान बर'दिनखौ गेदेर सान फालिनाय नुनो मोन्दों। थिग बेबायदिनो चिरां जिल्ला रुनिकाटा बहरपार बाप्टिस्ट मण्डलीआ फोरबो जिसु ख्रिस्ट'नि जोनोम सान एबा गोथार बर'दिनखौ गाजा गोमजायै फालिदों। बे हाबाफारियाव गाहाय आलासिखौ हांख्रायना लाबोदोंमोन सेनं सेरफांगुरि बाप्टिस्ट मण्डलीनि एबा थुक्राझार मेम'रियेल हस्पिटालनि डक्टर बिजय इस्लारिखौ। डक्टर बिजय इस्लारिया बाइबेलनि बोसोनजों बाथ्राया मानसि महरै सारजाबाय आरो बे दया आरो नंगौजों सुफुंजानाय जोंनि गेजेराव खामिबाय। बे बाथ्राखौ लानानै बुंथिनायजों गराय बेखेवनानै होयो। दुखुथिया गोरिबफोरखौ हेफाजाब होदों। सुबुंफोरखौ जेब्ला अनग्रा सुबुं अनफावरि जिसु सुमफ्रामारिया बर'दिननि मुङाव गोरिबफोरनो दख'ना लङि पान्सि आरो गुदुं ब्लेंकेट कम्बल राननानै होदों। दिसेम्बर जानुवारि दानानो बोसोरनि गुसुसिन दान। बे दानावनो जे गुदुं गैजायै गोरिब सुबुंफ्रा गोजांनायजों जुजिनानै दुखु खस्थ' सहायना थानो गोनां जायो। नाथाय बेबायदि गोरिबफोरनि दुखु खस्थ'खौ नायना सहायनानै थानो हायाखै सासे सुबुङा। बेनो जाबाय अरायबो सुबुं अनफावरि जिसु सुमफ्रामारि। बिथाङा सिगां समफोराव गोरिबफोरनो रांखान्थि मुवा बेसाद अनसुंथाइ होनाय बायदि दिनैबो बिथाङा बर'दिननि रायजो राजाफोरनो हामलायथि बावहोनायनि मुङाव जे गैजायै गोरिब सुबुंफोरनो दख'ना लङि पान्सि आरो गुदुं ब्लेंकेट कम्बल राननानै होयो आरो साफ्रोमखौबो गावनिख्रुइ देरसिनफोरखौ सनमान खालामो। बिथाङा खौरांगिरिफोरनो फोरमायनाय बायदिब्ला अरायबो बेबायदिनो गोरिब सुबुंफोर थाबाय थागोन आरो गोरिबफोरखौ अरायबो अनबाय थागोन होननानै बुंथियो। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। गोबाव समनिफ्रायनो रायजो जाबोनाय क'क्राझार फुंखा गामियाव बिटिसि सोरखारनिफ्राय दालांजों लोगोसे लामाखौ मावफुंना होजानो लुबैदों रायजो राजाफ्रा। दैज्लां समाव हान्थुसे दै गासोमनानै थाबायनो गोनां जायो फुंखा गामियाव रायजो जानाय सुबुंफ्रा। लोगोसे गामि ओनसोलाव लोमजाब्ला साजाब्ला डाक्टारनियाव लांनो थाखाय गोबां जेंनाजों मोगा मोगि जानाङो आरो फरायसुला फरायसुलिफोराबो बे लामा आरो दालांनि थाखायनो गोबां जेंनाजों भुगिनांगौ जायो। बेनिखायनो दिनै क'क्राझार जिल्ला बिसमुरि आउटपस्टनि सिङाव थानाय 12 नं फुंखा गामिनि रायजो राजाफ्रा गाव गावनि बेसेन गोसा समफोरखौ दोननानैब्लाबो बोसोरफ्रोमबो दैज्लां मेसें ज' ज'यै ओंखारनानै लामा आरो दालांखौ रायजोनो फाहामबाय थानो गोनां जायो। बाइक स्कुटि साखा खब्रै सालायगिरिया सांग्रां जा। जौ लोंनायनिफ्रायबो गोजानाव था। हादोरारि रोगाथाइ मावख'ग्रानिफ्राय गोख्रों दावबायारिफोरखौ सिग्रोमनाय नायबिजिरनाया सोलिगासिनो। दावबायारिनि बाइक स्कुटि साखा खब्रैनि फोरमान बिलाइ गैयै हेलमेट गानै आरो जौ लोंनायनि सायाव गोख्रों सिग्रोमदों। उदालगुरि जिल्लानि उदालगुरि हादोरारि रोगाथाइ बिफाना भैरबकुन्द सनाइगावआव बाइक स्कुटि साखा खब्रैफोरनि फोरमान बिलाइ गैयै हेलमेट गानै आरो जौ लोंनायखौ सिग्रोमदों। थारैनो दावबायारिफोरखौ रैखाथि होनो उदालगुरि हादोरारि रोगाथाइ बिफाना मोजां हाबाफारि लाना लामानि जाब्रबथायजों जिउ खहा जानायनिफ्राय रैखा खालामनो दावबायारिफोरखौ गोख्रों नोजोर लाना सिग्रोमदों जाहाथे जौ लोंना बाइक स्कुटि आरो साखा खब्रै सालायग्राया जाब्रबथायजों जिउ खहा जाया। एसपि बड'आ गोजौ फरायसालिनि बारग' फरायसाफ्रा लोगो हमज्लायनाय हाबाफारि बानजायदों। धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय सिमेन्ट दैसा सेराव मुर्ख सेलेक्ट सोलोंथाइ खोन्दोनि सिङाव थानाय सतीश बसुमतारी गोजौ फरायसालिनिफ्राय इं 1990 मायथाइयाव मेट्रिक आनजाद उथ्रिसारनाय फरायसाफ्रा गावजों गाव हेफाजाब होलायनायनि थांखिजों नैथि खेब लोगो हमलायनाय हाबाफारि एबा गेट टुगेदार हाबाफारि लायो। लोगो हमज्लायनाय हाबाफारियाव सतीश बसुमतारी गोजौ फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि सनेस्वर बसुमतारी, बारग' गाहाय फोरोंगिरि धरेन्द्र बसुमतारी, बारग' फोरोंगिरि सुकाश चन्द्र मोसाहारिजों लोगोसे 1990 मायथाइयाव मेट्रिक आनजाद उथ्रिसारनाय गासै फरायसाफ्रा बाहागो लायो। दानिया फैदो जोबथा खौराङाव। गरेस्वरआव सानथामनि हाबाफारि लानानै 13थि सानजा तामुलपुर जिल्ला बाथौ गौथुम आरो 17थि गरेस्वर बियाब बाथौ गौथुमनि बोसोरसेलाय जथुम्माया दिनै गाजा गोमजायै जोबनानै थांबाय। खुंगा 13थि सानजा तामुलपुर जिल्ला बाथौ गौथुम आरो खुंगा 17थि गरेस्वर बियाब बाथौ गौथुमनि बोसोरसेलाय जथुम्माखौ सानथामनि हाबाफारि लानानै खुंनाय जादोंमोन। थांनाय 23 दिसेम्बरनिफ्राय जागायना मैया 25 दिसेम्बराव गाजा गोमजायै खुंबोनो थांबाय। हाबाफारि जोबनाय लोगो लोगो गरेस्वर बियाब बाथौ गौथुमनि बेन्दोङाव थानाय मोनफ्रोमबो गामिनि आरज हानजाखौ लानानै मोनसे जथुम्मा आरज गाबनाय हाबाफारि लानाय जायो। बे आरज गाबनाय हाबाफारियाव बाहागो लायो आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिशु दैमारि बिथाङा। लोगोसेनो बे हाबाफारिनि गेवलां मेलाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो क'क्राझार सोरखारि फरायसालिमानि इक'नमिक्सनि बिबुंगोरा कमल बड'सा। थि बुंथिगिरि महरै बाहागो लायो दुलाराय बाथौ गौथुमनि बोसोनगिरि डक्टर मंगलसिं हाज'वारि आरो बुंथिगिरि महरै बाहागो लायो
सनितपुर जिल्ला माइनाव आफादनि आफादगिरि मरसिमा सांग्रिला बर'जों लोगोसे गरेस्वर ओनसोलनि मेलेमजिबि बिथांमोना